खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय हाखु दाखु फुंनिफ्रायनो केटा खानायखौ खाननो मोननाय नङा होननानै एसे खानग्रोथारबाय आरोना आङो ओमफ्राय आरो गाइखेर लायनो नागिरदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखायनो खानग्रोखाथारबाय आरो आङो स्रां स्रिंनो खानाय खाननानै बिदि थेबनानै माबाबासो मोजां मोनो नालाय जायब्रें जायथें नङाबा जै फुङाव खानाबाथाय थाफ्रांबाय थायो आरोना लोगोफोर ओमफ्राय गाइखेर नांगौ नालाय दिनै बेखायनो गाइखेर लायनो फैसा आरि लानानै मानानै ओंखारबाय आरोना फुंनिफ्रायनो जागायलायबाय आरोना दिनै माने जोंहा दिनै एसे फुजा होगोन आरो मा होनो न'नि फुजा आरो फैनानै होफैयाखैमोन नालाय बेखायनो दिनै होसिगोन आरोना ओमफ्राय लोगोफोर जोंहा माबासो आरो गोदो गोदायनि फुजा आरोना फुरानाथार जोंना बोरलि आरोना नोंथांमोना बेसेबा रिउ रिउखा आरोना लोगोफोर बाबाबो गवा बायाबाबो गवा ओमफ्राय मालाय गाइखेरखौनो सेराखैनो आरोना बोरायखौ लोगो मोनदोंमोन बिनि बोरायखौ लामायाव जोंनावबो दं ओमफ्राय नै लोगोफोर फुजानि लाहार फाहार जगार पगार खालामहांबाय आरोना नै बिमानैयाबो फैबाय बिमानै फैयाबाथ' जाखायानो उदायखायानो नालाय आङो बेखायनो आरो फुजा होग्राफ्राबो बिमानैयानो फैखायो जेब्ला ओमफ्राय लोगोफोर नै मोनसे फुजा होखांबाय आरोना बाहेरानि फुजाखौ आबसा नामा होयो जों जेनेबा बाहेरायाव थानायनिफ्राय बिदिखौ होग्रोनानै ओमफ्राय नैबे फुजाया आइनि फुजामोन आरोना आइखौबो लाबोदोंमोन न'आव ओमफ्राय बे आइनि फुजामोन आरो बेखौ खेबबा होनांगौ नालाय ओमफ्राय बिमानैया होबाय थाखायो बेखायनो दा जों बेखौ होबाय आरोना बिदिनो लोगोफोर माथो खालामबावनो फुजा ओंखारबा बिमानै होयो नङाबा जों थांफ्लांबा जों होनाय जायो आरोना ओमफ्राय नैबे आंनि बिजावजालि आरोना लोगोफोर दाहो होनलायदोंमोन ओमफ्राय नैबे बिबाजै जाहोबाय अबाव गनो नङा होमबा लाबाय नालायथ' होखाबाय आङो बे आंनि बिजावजालि असे आरोना बे बिबाजैनि फिसाला आरो लोगोफोर ओमफ्राय नै न'नि फुजाया जागायबाय आरोना जागायबाय ओमफ्राय ओंखाम ओंख्रिबोथ' संनो मोनथ'वा नालाय फुजा होखाङाबा ओमफ्राय गरमाबो एसे सान्दुंआबो गावनो आन्था जादोंमोन नङा होमबा ओमफ्राय आंहाबो गोलोमलायबाय आरो दख'ना गोदानखौ गानबाय दख'ना थावसिखौ बोरै हान्थु खरायनो हाया बिसोरो लुरुब लाराब मावबाय थायो गोबाव रायथारो नालाय सासेयाबो हनै थेफायाबो माबा आखाइ खबजबनानै दंफाबाय थायो आरोना ओमफ्राय सिदा सिदि अखानायैसो लाफिनबाय आरोना लोगोफोर ब्लगखौ मानो होनबा बिदिनो फुजा होखांबाय माबाय जानाय लोंनाय जाबाय माबाय बिदिनो लानो हायासै आरो जेनेबा माने बानायबो मोनो खामानियाथ' ओंखारखायो नालाय सानै गोजो जेनेबा आंथ' खम मावो होमबाबो बैखौ लाबोयैनो बिदिनो माबानाय लानाय जायासै आरोना खामानि जायो नोंथांमोना बयबो मिथिखागौ ओमफ्राय सिदा अखानायैसो आरोना ओमफ्राय नै फुङाव माने थास' बिबार लाबोदोंमोन थास' बिबारखौ सायबाय माबाय आरोना ओमफ्राय आङो बिजावजालिनाव साहा बिहरदोंमोन आरोना जोंना गाइखेरा खामथाबजोबनानै ओमफ्राय आं आब'नाव आंनोबो साहा होननानै बुंहरदोंमोन आरो माने आं आब' होना आरोना बिजावजालिबाबो गोदोनिफ्रायनो सिख्लानिफ्रायनो बाजै होनग्राखाय आं बाजैखौनो होनो लोगोफोर ओमफ्राय थास' बिबारजों ना गोरानजों संखां जाखां स्राय देलायबावबाय आरोना लोगोफोर जोङो ओंखारलायबाय मादैनाव थांनो आरो आइनि बिनानाव बेयाव माने आंनि बिनानाव सासे दं नालाय बिस्राबो फैदों आरो बेफोर गफोरनिफ्राय बेखौनो लोगो हमहैनोसै बेवाइखौबो नुफेराखै बेखायनो देलायबाय आरोना आङो लोगोफोर देलायदोंमोन माथो होननो माने दसेनो प्रग्रामाथ' मोनायावनो खोन्थाहरखादोंमोन नालाय ओमफ्राय आंबो माना खालामासै समाबो थाब थिं जाबाय फैनोबो थांनोबो सम जालायलांबाय ना इदि होननानै बिसोरबो फैनायखाय ज' थांखानोसै आरो लोगो मोनफेराखैमोन बेवाइखौबो लोगो मोनहैसिगोन आरो मा ओमफ्राय लोगोफोर देलायखांबाय आरोना बार बारदों ओमफ्राय दाख्लै बोरायखौ फोथा लायनो थिनबाय आङो गारिनिफ्राय ओंखारनो बानानै बोराया जि गिदिर लानानै फैबाय आरोना ओमफ्राय बिदि बोखा जालायग्राखौसो लाबोबाय आरो बेबो
ओमफ्राय गैया फोनांसिगोन जाबाय जाबाय ओमफ्राय लोगोफोर जों दायो मादैनाव थांनो नागिरदों आरो ना हादानाव जोंनि आनन्द बाजारनिफ्राय एसे साहा एसे साहा थांनाय गामियाव आरो आनन्द बाजार हादान आरो जोंनि मादैमोननि न'आ बेयाव आरो ओमफ्राय जोंहा माने मादैनि फिसाजो आरो बेवाय बेखौ दिनै नुजेनगोन आरो ना एसे दैया जेया खालामबाय ओमफ्राय आङो नै बिसिनिथिं हाबबोबाय आरो ना जोंनि न' खाथिनि नैबे साहा बिफां लोगोफोर साहा बिलाइ ना मा होनो फांनै दं आरो जि मोजां गोदोनिफ्रायनो जि आराम गेरेमसा जायो आरो ना गोथां गोथां जि मोजां नुखायो मा होनो उवालाव देनानै गावस्राबो बाहायोनो आरो ओमफ्राय नै बेखौनो आराम नुनायखाय आङो एसे लाफालायबाय आरो मोजां नुथारो आरो ना लोगोफोर नै गिदिर गिदिर जाथारो ओमफ्राय नै लोगोफोर आंनि फिसाजोआ हादानाव फैनानै बिदि गेलेनो मोननायखाय बिराद मोजां मोनो आरो ना बोरमा उन्दैनिफ्रायनो मोजां मोनथारो बियो ओमफ्राय बिदिनो मा होनो थालिर बिलाइ लेवा बेन्दों होनानै बेजों गेलेबाय थाबाय आरो सानसे मा होनो बाबो टाइम पास जाबाय बेखायनो माने मोजां मोनथारो आरोना बियो बिदि गेलेनो ओमफ्राय लोगोफोर ब्लगा बिदिनो जाबाय जानला मोनला नङा होमबा गोबाव जाबाय होनाया इदिट बानायनो माबानानैनो एसे लेट जाबाय आरो ना बे दाख्लैनिनोमोन ओमफ्राय बेखौनो जायफोर बिथांमोनहा जोबजासिम नायबाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ स' माच बाय बाय